खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बङाइगाव पन्चायत नेहाथारिखौ गावथारनायजों लोब्बा थानाय साबा बर' हमजाबाय। बङाइगावआव मुगैथाव पन्चायत नेहाथारिनि बुथारनाया मोनसे गोदान महर। बङाइगावनि सिफानसिला पन्चायतनि नेहाथारि चन्द्रकान्त दासखौ बुथारनायाव लोब्बा थानायनि सन्देहआव पुलिसआ गावनि बिसिजों लोगोसे सा 6 सुबुंफोरखौ खादों। पन्चायत नेहाथारिखौ बिथांनि बिसिया 3 लाख रांनि सुपारि लाना बुथारदोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला बे खास्रि बिस्रियै बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सागर नार्जारि, जतिस दैमारि, नकुल इस्लारि, जुयेल दैमारि, मानस बसुमतारि आरो रुंसारि चन्द्रकान्त दासनि बिसिखौ दासिम पुलिसआ खाबाय। मनज कुमार बसुमतारिया 26 जुनखालि बुथारनायनि गुबै दायनिगिरिमोन। उफ्रा पुलिस सामलायगिरि आरो बङाइगावनि लेङाइ पुलिस सामलायगिरि आरो दिसपुर गरसुक पुलिसनि मोनसे हान्जानि दैदेननायाव मोनसे क्राइम ब्रान्चनि हान्जाया सिग्रोमनायाव मनज कुमार बसुमतारिखौ खानाय जादोंमोन। चन्द्रकान्त दासखौ 26 जुनखालि बेलासिनि 2:45 रिंगासोआव बङाइगावनि शिबसिलानि काहिदबायाव बुथारनाय जादोंमोन। दासखौ सानै बाइक सालायगिरिफोरा लाथिख' गोजाननिफ्राय गावथारदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला चन्द्रकान्त दासनि बिसिया 3 लाख रांनि सुपारिजों गावनि फिसायखौ बुथारदोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ मन की बात। थामथि खेबनि थाखाय गोहोआव फैनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय मन की बातखौ बिबुंथि होदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। नरेन्द्र मदिआ फारियै थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो हाबाय। लकसभा बिसायख'थिनि फिथाइनि उनाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि मन की बात हाबाफारिया जागायफिनबाय। थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि महरै सायख'जानायनि उनाव गाहाय मन्थ्रि मदिआ रबिबाराव फिन मन की बात हाबाफारिखौ जागायजेनो। रबिबाराव मन की बात बेखेवनाय समाव गाहाय मन्थ्रिया बुंदोंमोन, बुहुमनि बयनिख्रुइबो बेसेन गोसा सोमोन्दोआ जोंनि बिमाजों जोंनि सोमोन्दो। जोंनि गासै जिउआव बिमानि थाथाया बयनिख्रुइबो गोजौसिन। दुखुनि गेजेराव सासे बिमाया गावनि गथ'खौ फेदेरो। साफ्रोमबो बिमाया गावनि गथ'खौ अननायजों फेदेरो। बे बिमानि अननाया जों बयबो दाहार बादि, जायखौ रावबो सुख'नो हाया। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो बुंदोंमोन, जों बयबो गावनि बिमानि मुङाव फांसे बिफां गायनांगौ। आं आंनि बिमानि मुङाव फांसे बिफांबो गायबाय। जोंनि गासै जिउआव बिमानि थाथाया बयनिख्रुइबो गोजौसिन, बेनिखायनो जों जोंनि बिमा हादोरखौबो जोथोन लानांगोन। आं बुहुमनि गासै हादोरनि सुबुंफोर आरो सुबुंफोरखौ गावसोरनि बिमाजों एबा बिथांनि मुङाव फांसे बिफां गायनो खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ एबसुनि दाबि बादियै दुधनैआव सानै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा आरो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिनि न'खौ बलडुजारजों थेर-बेथेर खालामबाय। जुदि नोंथाङा गाज्रि आखु दिन्थियोब्ला नोंथाङा रेहाय मोननाय नङा। गवालपारा खुंथायआ दुधनै जाथायाव लुम्पटनि न'खौ मैया रबिबाराव होखारबाय। एबसुआ जिनाहारि खालामग्रा आरो बुथारग्राफोरखौ फासि होनांगौनि दाबि सोमावसारदोंमोन। कक्राझार नोगोराव थानाय बड'फा इउ एन ब्रह्म चिल्ड्रेन पार्कनि न'ब्लाङाव एबसुआ थांनाय साननै सानाव हेंथा सोमावसारदोंमोन। जिनाहारि खालामग्रा आरो बुथारग्राफोरखौ फासि होनांगौनि दाबिजों गिदिर हेंथा हानजा सुरनायबो जादोंमोन। मख'जाथावदि केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा दुखुथिया हिरण्मय खाख्लारिनि न'आव थांनाय रबिबाराव खौरां लाहैदोंमोन आरो खौरां लाहैनायनि 2 घन्टानि उनावनो लंपट धन आली तालुकदारनि न'खौ बुलडजार लानानै थेर-बेथेर खालामनायखौ जों समाज बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला खुंथायआ पुलिस रैखाथि मावथिफोरजों लोगोसे न'खौ होखारहरदोंमोन। न'खौ होखारहरनायनि सिगां गाग्लोबजाग्रानि नखरा न'खौ नागारदोंमोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि दाबि दैखांनाय बायदियै दायनिगिरिफोरखौ फासि होनायनि साजा फोसावनाय आरो रुंसारि हिरण्मय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां आरो साफ्रोम जिनाहारि खालामजानायनि थाखाय 5 लाख रां अनसुंथाइ होनायनि फोसावथाय खौरांखौ मोननाय जायाखै। नेक्स्ट आपडेटआव दङ भारत-भुटान सिमनायाव जौजों बुंफबनाय गारिजों लोगोसे सासे बर' सुबुं हमजादों। मैया 64थि फर्म एसएसबीआ सिग्रोमनानै भारत-भुटान सिमनायाव थानाय ससिपुरनिफ्राय जौजों बुंफबनाय गारिजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो।
रायखांनो गोनांदि जेराव एसएसबि आरो तामुलपुर आबखारि बिफानआ सानफ्रोमबो आयेन बेरेखा भुटाननि जौनि बेरेखायै सिग्रोमबाय थादों। नाथाय माखासे सोद्रोम गैयै सुबुंफोरा नसुंसेनि भुटाननिफ्राय फैनाय भुटान जौनि मुलाम्फा गोनां फालांगिखौ सोलिगासिनो दङ। भारत-भुटान सिमानि ससिपुराव भारत-भुटान सिमायाव थानाय सि कम्पानिनि इन्सपेक्टर एन के सिंह 64 एसएसबिनि दैदेननायाव मोनसे आन्दोनि सुलुंनि उनाव 216 भुटानी जौ गोनां गंसे साखा खबब्रै नाम्बार AS01BF8738 खौ जब्द खालामनाय जादोंमोन। हमजानाय जौजों बुंफबनाय गारिखौ उनाव सिखाव फालांगिरि फुंखा नार्जारीजों लोगोसे तामुलपुर आबखारि बिफाननो गथायना होयो। तामुलपुर आबखारि बिफाननि लोगो नायदिंगिरि चित्तजित सिन्हाया बुंदोंमोन दि एसएसबिनि सुबुंफोरा जौजों लोगोसे गारिखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जायो। जेब्ला बिसोरो साखा खबब्रै गारिजों भुटाननिफ्राय तेलेंगाना जिल्ला गाहाय मावख'सिम जौ दैथायहरगासिनो दंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ कक्राझार एक्साइज बेंक साखाथिनिफ्राय रां सिख'नानै खारनाय दायनिगिरिखौ हमनो हाबाय। 20 लाख रां रैखा खालामदों। थांनाय माखासे साननि सिगां कक्राझार एक्साइज बेंक साखाथिनिफ्राय एलआइसिनि 34 लाख रां लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय मेनेजार आरो रां लाबोनाय गारिनि सालायगिरिजों लोगोसे गासै 4 दायनिगिरिफोरखौ आसामनि दाब दाब जायगानिफ्राय कक्राझार पुलिस बिफानआ हमनो हाबाय। लोगोसेनो 20 लाख रांबो जब्द खालामफिननो हादों होनना पुलिसा बिफानआ बुंदों। रिपर्टनि बायदियैब्ला पुलिसा दुथांफोरखौ नागिरबाय थादोंमोन आरो जोबनायाव 4 दुथांफोरखौ खायो आरो 20 लाख रां बोखांनो हायो। कक्राझारनि उफ्रा पुलिस सामलायगिरि पृथ्वीराज राजख'वाया बुंदोंमोन दि बे जाथायाव गोबां गुबुन सुबुंफोर लोब्बा दङ। पुलिस नायबिजिरनायनि थाखाय 4 हमजानायफोरनि मुंखौ फोरमायाखै। कक्राझारनि उफ्रा पुलिस सामलायगिरि पृथ्वीराज राजख'वाया बुंदों दि गुबुन दुथांफोरनि थाखाय नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नेक्स्ट आपडेटआव दङ T20 मुलुग काप 2024 देरहानायनि आपडेट। बीसीसीआईआ इन्डियानो 125 कौटि रांनि बान्था आरो 3 गेलेगिरिफोरा आजिरा लाबाय। रहित शर्मानि दैदेननायाव भारतनि क्रिकेट हानजाया 17 बोसोरनि उनाव फाइनालाव देग्लाय 2024 आव देरहानो हाबाय। नोंथाङा मिथिगौ ना T20 मुलुग काप देरहानाय हानजाया बान्था महरै मा मा मोनखो? नोंथांमोनहा मिथियाखैबा आं खिन्थानि। T20 मुलुग काप 2024 नि देरहानाय हानजाया $2.45 मिलियन मोनबाय। भारतनि बेसेनाव 20.45 कौटिसो रां। बेजों लोगोसे बुहुम कापनि समायना ट्रफी मोनबाय। बेनि अनगायैबो बीसीसीआईआ टीम इन्डियानो 125 कौटि रांनि बान्था फोसावदों। बावैसो बीसीसीआईनि आफादगिरि जय शाहआ मोनसे टुइटआव बे बान्थाखौ फोसावो। रबिबारनि मोनाबिलियाव जय शाहआ एक्सनि गेजेरजों बे रांखौ फोसावदोंमोन आरो लिरदोंमोन आं आईसीसी T20 मुलुग काप 2024 देरहानाय टीम इन्डियानि थाखाय भारतीय कन्ट्रल बर्डनिफ्राय 125 कौटि रांनि बान्था फोसावनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बे टुर्नामेन्टआव टीम इन्डियाया जाय सरासनस्रा नङै रोंगौथि, नाजाथाबनाय आरो गोसो हमथानायखौ दिन्थिदों बेयो थारैनो बाख्नायजाथाव। रिपर्टनि बायदियैब्ला मेचआव मेन अफ द मेचनि बिमुंखौ विराट क'हलीआ मोनदों। खौरांआव मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला बे T20 क्रिकेटनिफ्राय देरहाखांनायनि उनाव 3 गेलेगिरिफोरा आजिरा लाबाय। बिथांमोनहा जाबाय रहित शर्मा, विराट क'हली आरो रवीन्द्र जडेजा। नेक्स्ट आपडेटआव दङ कल्कि 2898 AD सावथुना सानथामाव मुलुगनाङै 415 कौटि रांनिबो बांसिन आरजिनो हाबाय। प्रभास, दीपिका पादुकण, अमिताभ बच्चन आरो कमल हासनमोन गोनां सावथुन कल्कि 2898 ADआ मुलुगनां बक्स अफिसाव गावनि गोख्रोङै जौगागासिनो दङ। बैजयन्ती मुभिजजों दिहुनजानाय सावथुना रिलिज जानायनि सानथामावनो 415 कौटिनि बांसिन रां आरजिनो हाबाय होननानै खौरां मोन्नाय जादों। गिबियाव गासैबो रावफोराव बेनि गिबि सानाव 191.5 कौटि रां खामायनानै कल्कि 2898 ADआ नैथि साननि जोबनायसिम 298.5 कौटि जाहैदोंमोन। दा 500 कौटिनि माइल खुन्थियानि खाथियाव। हिन्दु सलन्थाइमा महाभारतनि गुदिमुवाफोरखौ इयुननि बिगियान सल'बाथाजों सरजाबनाय बे थांखि गोनां मावथांखिया मुलुगनाङैनो नायगिरिफोरखौ गोसो बोनो हादों होनना खौरां मोन्नाय जादों।
दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।